हेल्ल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना दाबि खालामबाय थाबावदोंमोन जिसिबि सालायनो आरो खनसे देखायबाव बिनिखायनो जोङो दिनैहाय बे ब्लगखौ बानायनाय जाबाय। नंगौ नामा? दा नोंथांमोना नायलांनो रेडि जादो, गासैखौबो नुलांजोबगोन आरो बेवहाय नोंथांमोना बांसिन डिटेल्सखौ मिन्थिनो मोनबावगोन। नोंथांमोना दिनैनि बे ब्लगखौबो इन्टारेस्ट मोनोब्ला जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय थाबाय बयखौबो। आरो भिडिअ जोबनायनि उनाव नोंथांनि गोसोआव मा सोंथि सिखारो, मा सानखाङो, बै साननायखौ कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो दाबाव। फैदो अब्ला जोङो सुरु खालामनोसै जिसिबि। गिबियावनो बिसिनि थानाय जायगाखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो सानो। बिथांमोननि थानाय जायगाया नैबेनो। सारौफालि आङो नोंथांमोननो दिन्थिगासिनो। दा बेनो बिसिनि खवारि होनो ना मा होनो आंथ' मोजां मिथिला। ओमफ्राय बे खामानिया नै बिनिफ्राय स्टार्ट जायो। बे थिंखियाव दोननो जाहैबाय आलाखाट्रा। नैबे आलाखाट्रा दाबा नुदों। बिसिनि गासैबो डिटेल्सखौ आं खिन्थालांजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन अब्लासो बुजिगोन। बे आलाखाट्रा थिंखि जाहैबाय, दा बेयावहाय लाबोनानै सोना दोनफैयो। ओमफ्राय मेचिन जाहैबाय नैबेनो मेचिना। गाहायथिंबो दिन्थिगोन र', आं दा बिथिं साइडजों देखायग्रोनो। बेयो सेन बोग्रा दं बेयावहाय नुदों, बे सेन बोग्रा आरो बेनो आरोखि आलाखाट्राजों लगायग्राया। हरैनिखौ दसेनि उनाव नोंथांमोनजों सावरायगोन र'। बेखौहाय आङो दिनै फिन देखायफिनबाय। नोंथांमोना दाख्लै नुनो मोन्दोंमोन जिसिबिया नैबेयाव लखबफैनाय, सान्दिया नानिया बेयाव लखबफैदों। ओमफ्राय बियो आलदा आलदा बेयावहाय माने बालाबो खालामग्रा दं, ओमफ्राय अन्थाइ रिथि रिथि खालामग्रा दं, फिसा फिसा खालामग्रा दं, गिदिर गिदिर खालामग्रा दं। बे मेचिन गोजा आरो बियो। नै बेनो मेचिना, बेनो बेयाव गनानैहाय ओमफ्राय नैबे गाहायनि फिथायाव गोलैनानैहाय बे फिथाया ओरै बोलाङो आरो। ओरै बोलांनानै मेचिन दङ नै बेयावहाय सान्द्रि बायदि दंबावो, बेयाव जमा जानानै आरो बेनिफ्राय बोखोबावो ओरैहाय, जेनाखि आं दहाय नोंथांमोननो गोजौनिफ्राय खिन्थादोंमोन। बेजों बोखोलांनानैहाय बे सिङावहाय गारसनहैबाय। ओमफ्राय नै बेखौ माबा थाव होनदोंमोन दे, आं बावबाय थावनि नामाखौहाय। बे थावआबो बेयावहाय पाइपजोंहाय बेयाव थिंखियावहाय मिक्स जाहैजोबो आरो। बै थिंखिखौ आं देखायनायनि नोंथांमोननो माबायदिथाय गाखोनानै। दा नै बेबायदि लगायहैयो आरो बेयावहाय। इन्जिनखौ फ्लास लाइट सावनानैलाबो एसेलाबो नोंथांमोननो दिन्थिबाय आङो। दा सिङावथ' मोनहासमा जोबोद गिदिर बियो मेचिना, बे लगायग्राया। बियो हिट जाजोबो, बेवहाय अरबो जोंजोबो। रोहो रोहो अर जोंजोबो बियो, लहायानो गोमोन जाजोबलायो, मोनामजोबखायो। आरो बे डिजि जाहैबाय। ओमफ्राय नै बिनि बिफाया नै बेखौनो सालायो। बेनि गासैबो कन्ट्रला नैबेयाव दंजोबो, नैबेयाव। बेखौनो सालायो बिनि बिफाया। ओमफ्राय फिसाजोआ जिसिबि सालायनानै बैनिफ्राय हुखांनानै बेयावहाय लखबफैयो आरो। बेथ' रोहो रोहो अरखि जाजोबखायो गरमानो, आलाखाट्रा लगायनायजों मानायजों। हाब सेनाबो गोगोम माथो। ओमफ्राय लगायखांनायनि उनावहाय बेजों ओंखारफैयो। बेखौबो आं गाहायाव थांनानै दिन्थिगोन र'। सेनाबो ओरैबायदि गिदिरखानाय सेन आरो रोहो, बेखौहाय बे थिंखिखौ फिदिंग्राया। माने मिक्स जानांगौ नालाय आलाखाट्राजों मा मा थाव होयो आंथ' मिथिला। बायदि बायदि थाव दङ नै, जायफ्रा मावो बिसोरसो नामखौ मिथिसिगोन। लगायखांनायनि उनावहाय नैबेजों गफैबाय, गनानै ओरै थांबाय, बोरै बोखोलांबाय फिथाजों। ओमफ्राय अखा हानायजों दा दै गोजासै, बेयावहाय अट'मेटिकलि गारिया हाबनानै थाखायो। ओमफ्राय बेयाव बरथिक जाहैबाय, गोजौजों बोखोलांनानै बे बरथिक जाबाथाय बे गारियाव हारसिंनो बियो थुब्ला गेवबाय। दा नैबे थिंखिया बेयाव जमा जाहैयोमोन आरो बोखोलांनानै। माने बेयावहाय लड जाबायथाय बियो गारियाव स' खोख्लैबाय आरो, गारियाबो अट'मेटिकलि हाबनानै थाखायो। दा दै गोजा जाजोब्बाय। मा मा इन्जिन दं मिथिला आं, मा मा नाम होनो, जायखिजाया नोंथांमोननो खोन्थाबाय आङो। बेनो बिसिनि खामानि नायग्राया। दा बे मेचिनखौ नेनानैनो 20,000 थाखा मोनो बिसोरो, दाथ' बन्दथ' खामानिया। ओमफ्राय नैबेयो जाहैबाय बे गारनाया, बेखौ लामानिफ्राय उल्था लाबोफिननाय बियो। माने बिनि हिटआ डाउन जायोब्ला लामायाव सोलिया, माने जोबोद हिट गरम गुदुं नांगौ आरो।
माखासे थावनि द्रामफोर दं मा केमिकेल लगायो आं मिथिला बेयो हिट जायैखाय बांद्राय गरमनिखाय बेखौहाय उल्था लाबोफिननानै बेयाव लखबफैदों आरो दा बेनो लोगोफोर नोंथांमोननो आं खिथाबाय जायनाखि सान्दिया बसुमतारी बिनि बिफाया मा मावो दा बे मेचिनखौनो सलायो आरो ओमफ्राय दानिया नायगोन जोङो खनसेबाव JCB सलायनाय दा नै बेयावनो आदा उन्दुयो ओमफ्राय बेयावहाय सान्दियामोन उन्दुयो बे न'आवनो फारसेनिफ्राय दिनै दिखानायसै आं फेमिलि ब्लग दा बेयाव बिथांमोना ओंखाम संजायो बेनो आरो जाबाय दा सान्दिया फैदो दा बेयाव उन्दुयो बिसोरो ओमफ्राय बेयाव बिफा उन्दुयो आरो बिसोरनि खामानिया बेनो जाहैबाय सान्दिया सनिया दै सोगोन दिनैबो नुनो मोनगोन नोंथांमोना JCB सालायनाय दिनै खादाजों जावनाय सान्दिया सनिया नों रोङा जौखोबाय बिनि माबाया स्पिडा वाइ थांखो आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिखोला बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों बे हाखौहाय खालामगासिनो दङ सान्दियाया नालाय खालामदों अन्थाइ गारनो थाखाय बेखौहाय बे जावनायखौ बारा इसिबां स्मार्ट गैथ'आ
दिनैबो नुनो मोनबाय नोंथांमोना जिसिबि बुरनाय भिडिअ दा सान्दिया नानिया सालायगासिनो दं आं गाखोगासिनो दं एकदमबारे सालायगासिनो दङ दायो सान्दिया नानियानो आरो बिनि सायावहाय दिनै दख'ना गाननानै बक्सिं गेलेनाय बक्सिं नुनो मोनगोन नोंथांमोना जिसिबि बायबायथ' आं लोगोफोर बहाय जिसिबि मा नै आंसो बागदावलायदों जाबाय स्टप दानिया आरो नुनो मोनबावगोन नोंथांमोना बर' आइजोनि दख'ना गाननानै बक्सिं खालामनाय बै फर्मुलाखौबो नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ जोङो आवगायबाय दा नायलांनो रेडिब्ला भिडिअखौ नेबाय थानांगोन नोंथांमोना अब्लासो नुगोन ससेल' नायफ्रामानो कमेन्ट होनानै थांब्ला नुनाय नङा खनसे जिसिबि सालायनायनि देखायबावनायखाय बेखौ जोङो दिनैबो दिन्थिनाय जाबाय दाथ' सालायखांजोब्बाय नोंथांमोना गासैखौबो नुलांजोबखाबाय आरो नोंथांमोना मिथिबावनो लुबैगोन बिसोरो बबेयाव थायो होननानैहाय आं बेखौबो खोन्थाबावलांनो गोसो दङ बिसोरो थायो जाहैबाय कर्नाटक स्टेटनि सिङाव थानाय मान्डिया डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय बे गामिनि मुङानो जाहैबाय हांग्रेनालि आंनि सालाया बारा गामिनि नामा बेबायदि गासैखौबो दिनै देखायजोब्बाय आरो बेयावथ' सारि सारि नालेंखर बागान दङ ओमफ्राय ओरैहाय बिसिनि खामानिखौबो आं नोंथांमोननो दहाय दिन्थिखाबाय मा मावो मेसिन थिसिन देखायजोब्बाय आङो दहायहाय जिसिबियाथ' बैयाव दोनबाय हनै दा खामानिया बिजेपि सरकारा दा स्टप खालामना दोनदों खामानिखौ सालु जाफिनाखै दाबो बेनो आरो आसामनि गामिखौबो सोंबावनो हागौ बिसिनि गामियानो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय रनिकाटा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय रानिकपुर 1 नं रानिकपुर होननाय गामियावहाय बिसिनि आंगो गामिया बेखौ आरोबाव आङो खिन्थाखाबाय सोरबा बिराद सोंबाय थायो ओमफ्राय सोरबाया भिडिअखौ जोबजासिम नाया मिथिया कमेन्टआवसो आदा सदा सोंलाबायो ओमफ्राय कमेन्टखौथ' जोङो रिप्लाइ खालामजोबनो हाया मैया दाख्लैनि भिडिअ हगारनायखौनो आं दासिमबो कमेन्टखौ रेसपन्स होजोबनो हायाखै नायजोबनो हायाखै ओरैबायदि हेरमेर कमेन्ट हाबफैबाय थादों बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोनाबो बे भिडिअनि सायाव बिराद अननाय होदों गावनि अननायखौ दिन्थिदों गोसोखौबो गोजोननाय मोनदों आरो नानिनि चेनेलखौबो नोंथांमोना नुखाबाय मैयानि भिडिअ दाख्लैनि भिडिअआवबो लिंक मोनगोन चेनेलनि मुङानो जाहैबाय बि गार्ल्स बिथांमोनखौहाय एसे सापर्ट खालामग्रा जाबाय न'खराथ' बारा गैखाया एसनिबो दा नै बबे नुहुरनाय न'आवनो थायो बिसोरो बेयावनो थायो ओरैलाय गोथै दंलाबायलै सासे सानै साथाम साब्रै गोथै दं बेयावहाय दा बेनो लोगो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ बेयावनो जोबथ'बाय नोंथांमोना नायजोबनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायलायदो आरो भिडिअखौहाय नुदोंब्ला शेयार खालामनो दाबाव आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आङो चेनेलनि डिसक्रिपसनावहाय बिथांजोमोननि चेनेलनि लिंक दं नोंथांमोना थांनानै गावनि अननाय आरो सापर्टखौ देखायहैथां दा आङो दिनै बेखिनियावनो बिदाय लाथ'बाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जय बर' हारिनि